खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मैया गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि जालायाव दुलाराय बर' फरायसा आफादा महात्मा गान्धीनि 150थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मुलुगनां अहिंसा सान फालिदों। मैया मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 150थि जोनोम सान आरो मुलुगनां अहिंसा सानखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लोक्षी मन्दिर फोथार जालायाव खुंनाय हाबाफारिया बाहागो लानाय आलासिफोरनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों मेहेरनाङै जोबनानै थाङो। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आरजनि गेजेरजों जागायो। हाबाफारियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'आ आरो माहारिनि फिरफिलाखौ बिरहोयो डक्टर अनन्त एकाडेमिनि जालानि गोरायुं मानगोनां मुस्रि भबेश शर्माया आरो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावो मानगोनां मुस्रि नृपेन्द्र नाथ शर्मा। नैथियाव बिबारखौ बावो मिरु एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा। लोगोसे गोजोननि नेरसोन गुफुर दावथुखौ बिरहोजेनो डक्टर केशब बसुमतारिया। हाबाफारि बायदि मिरु एबसुनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'नि आफाद दैदेननायाव गेवलां मेलखौ बेखेवो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपक बसुमतारिया। होखानाय आयदा बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो भेटेरिनेन जार्नालिस्ट एन्ड स्टेट इनफरमेशन कमिशनार आसामनि आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन आलासिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बे हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लाफैयो उपेन बर' देउरि, बारग' नेहाथारि बर' थुनलाइ आफाद, लीलावती बसुमतारी, बारग' गाहाय नेहाथारि बर' वमेन जास्टिस फराम, हुमसर दास, प्रेसिडेन्ट अखम साहित्य सभा जाला ब्रान्च, भास्करदीप नाथ, एसिस्टेन्ट हेड टिचार चक्रधर हाई स्कुल, गिरीश चन्द्र बर', बारग' आइसि प्रिन्सिपाल, आथियाबारि बिद्या मन्दिर एइचएस स्कुल, प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआबो बाहागो लायो। हाबाफारियाव मिरु एबसुनि गोबां दैदेनगिरि, जिल्ला दखरा आरो दालाइसा आफादनि सोद्रोमा, फरायसा, फोरोंगुरु, गुबुन गुबुन हारि माहारि सुबुंफोरजों लोगोसे मेलेमजिबिफोर गासैबो सा 2000नि बांसिन सुबुंफोरा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होयो। बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलावबो गुबुन गुबुन आफादफोरा मैया गान्धी जयन्तीखौ फालिनायनि जोंनिसिम खौरां सफैदों। रादाबा एसेनोसै।